हेल' लोगोफोर, आंनि नामा दिबिस्वर बसुमतारी आरो आंनि दिबि बड' इउटुब चेनेलाव गासिखौबो आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। स' लोगोफोर, आं मानि सायाव भिडिअ लाबोगोन आं बेखौ नोंसोरनो खिथानो सानदों। बिदिब्ला आं मानि सायाव भिडिअ लाबोगोन आं बेखौ खिथानोसै। लोगोफोर, आं माने बारियाव गय फुलि गायनो 40टा गय फुलि गायनो थांगोन आं। भिडिअखौ मोजां नाङोब्ला साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालामना हो। मोजां नाङाबा जेबो जाया, खामाबाबो मोजां नाङाबा। बिदिब्ला नायलांबाय थादो भिडिअखौ। बै बे नुहुरनाय गोजानाव आं थांगोन गय गायनो। नायलांबाय था बिदिबा भिडिअखौ लोगोफोर। आं बे बारियाव सहैसिगोन। नायलांबाय थादो, बारा गोजान नंला बारिया। आं दा थाबायलांगासिनो। बै नुहुरनाय बारियानो। बे नुहुरनाय बारियानो। गोजानथारलै, थाबाय थाबाय आथिं साजोब्बाय। दायो जों बारियाव सफैबाय। बेनो बारिया। बेयावनो जों गयखौ गायगोन। बियो आबौ, असे नङा आरो गामिनि आबौ। आरो नैखिजा बियो आदै। बेबो असे नङा गामिनि आदै जायो। थाबायबोनानै मेंनाय नांनायखाय बेयाव जों दसे जरायबाय। जायगाया बा मासे समायना नुदों जायगाखौलाय। मोगथाङावबो बिदिनो समायना नुखायो लोगोफोर। जि समायनाखाना जायगाया। नै जोंना थांबाय मावथिया। दा गय गायनो नागिरदों। जोबोद मावथि बियो, गय गायसिगोन दायो। नायलांबाय थादो बिदिब्ला गय गायनायखौ। गाय दे गाय। नोंसोर गायाब्ला सोर गायगोनलै गयफोरखौलाय? गाय गोसो होनानै गाय। गाय दे गाय, मोजाङै गाय गयफोरा। मोजां जानांगौ, फिथाइ थायनांगौ, फिथाइखौ गासिबो दो आबौ दो। डेन्जारखा नोङो। दो बेसेबां हायो स्पिडआव दो। डेन्जारखा आबौआबो, दामान बोलोगोराखा। खाट्रासो आबौआ। दिनैनि भिडिअ'आ बिसोरनोसै। बाय लोगोफोर।